जोंनि बिटिसिनि जानाखि एसेमब्लि हाउसआव इउनिभार्सिटिनिफ्राय रेलि लानानै स्टुडेन्टफ्रा गाग्लोबफैनाय जानाखि जाथाय, भायलेन्स खालामनाय जाथाय, बेखौ जोङो बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन बिएसइउनि तरफनिफ्राय निन्दा खालामो। आरो बे रेलिया जुदिअ मैया इउनिभार्सिटिनिफ्राय जादों, बेवहाय जों खबर लानानै मोनदों मेइनलि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थानाय बाहाय इउनिट एबसु ओमफ्राय बिथांमोननि लिडिंआवनो जादों बे मैयानि धर्नाया। आरो बिथांमोना गुबुन गुबुन कलेजनिफ्रायबो बा खाथि खाला एरियानिफ्रायबो माखासे मानसिफोरखौ लेंहरदों। आरो बावहाय साफा सानै जायफ्रानाखि इउपिपिएल पलिटिकेल पार्टिजों डाइरेक्ट इनभल्भ दं, बिथांमोनखौबो जों जरित्त जानाय फट' भिडिअ उइटनेस जोंनाव दंजोबो। दा मैया जानाखि घटना जानानै थांबाय, इउनिभार्सिटिनिफ्राय रेलि लानानै बिटिसिनि सेक्रेटारियेटनि मेइन गेट आरो बेनिफ्राय सेकेन्ड एसेमब्लिनि गेट बेखौ सिफायनानै जमा जमि स्टुडेन्टफ्रा एसेमब्लि सिङाव हाबनानै बुफाय बुसि खालामनाय, माबा जिनिसफोर नथि पत्रफोरखौ बोखार बोखि खालामनाय, बे पाब्लिक प्रपार्टि गभर्नमेन्ट प्रपार्टिखौ डेमेज खालामनाय जानाखि घटना, बेयो जोबोद लाजिनांथाव दुखुनांथाव घटना। खारन बे बिटिसिखौ जों ओरैनो मोनाखै, गोबां गोबाव बोसोर आन्दलन खालामनायनि उनाव गोबां मानसिफोर सहिद जानाय नि उनावसो जोङो बे बिटिसिखौ 2003नि 10 फेब्रुवारियाव मोनदों। दा बियो जोंनि बड'लेण्ड हालामखौ, बिटिसि हालामखौ जोंनि राजनितिक, अर्थनितिक, सामाजिक, सांस्कृतिक बा सिक्खा दिक्खा दिग गासिबो दिगखौ निर्नय खालामनाय, मोजां खालामनायनि जानाखि डिसिसन जोंनि बिटिसिखौ सालायनायनि बेवहायनो जायो। दा बेबायदि मोनसे गणतन्त्रनि पबित्र शहीदनि मार्टियार्सफोरनि बिनिमयाव सोरजिजानाय बे बिटिसिखौ धंस' खालामनायनि रावहाबो अधिकार गैया। आरो जायफोर स्टुडेन्टफ्रा बे घटनाखौ खालामदों, बिथांमोननि जानाखि खान्द' कारनामा बियो निन्दा खालामजाथाव, बेखौ जोङो गोख्रोङै निन्दा खालामो। आरो बेसिकेलि बे घटनायाव आं दहाय होननाय बायदि इउनिभार्सिटि इउनिट एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरा सेन्ट्रेल बा डिस्ट्रिक्ट पर्यायनि जानाखि परामर्स बेखौ लानानै बिथांमोना मावनाय, बेखौ जोंनाव रिपर्ट सफैदों। आरो बेखौथ' देखा देखि बयबो नुखादों, बाहाय एबसुनि फ्लेग लानानै धर्ना होनाय मानाय, दा बेफोरबायदि खालामनो नाङामोन। जों खावलायहरनो लुबैदों इउनिभार्सिटियाव जायफ्रा फरायगासिनो दङ दा एम ए बा कलेज लेभेलाव जायफ्रा दा डिग्रियाव फरायगासिनो दङ, दा फरिखा सोलिगासिनो दङ, इउनिभार्सिटियावनो जा बा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव एफिलियेटेड थानाय जानाखि कलेजफोर, बेवहाय फरिखा सोलिगासिनो। दा बिदि समाव फरायसाफोरखौ थुनज्लायनानै गणतान्त्रिक आन्दलन होनानै लांनानै भायलेन्स खालामनायनि जानाखि खान्द बा घटना जाबाय मैया, बे जोबोरैनो मुगैजाथाव। स्टुडेन्टफोरखौ बाहायनानै जोंनि बिटिसिनि जानाखि गणतान्त्रिक बेबस्थाखौ सालायनायनि जानाखि बेबस्था, बिटिसि एसेमब्लि आरो बिटिसि सेक्रेटारियेट, बे मोनसे डेम'क्रेसिनि गोथार अनुस्थानखौ गाख्लोबनाया बे मुगैजाथाव घटना। आरो जायफ्रा बे घटनाखौ खालामदों बिथांमोनखौ जों खावलायनो लुबैदों, बेबायदि सिन्था धाराखौ आरो जाहाथे खालामा, आरो भबिसतआव बेबायदि घटना खालामनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो। खारन समयसाया गैया नङा दङ, एसटिनि समयसा माबा समयसा होननानै बिथांमोना धर्ना होनानै जे बबेबा मोनसे अनुस्थान सरकारि अनुस्थानखौ गाग्लोबगोन बा सोरबा बेक्तिखौ पलिटिकेलाइज कालार होनानै बदनाम खालामनानै बिटिसि अफिसखौ गाख्रेबनो नाजागोन, बे मालाबाबो गनायजाथाव नङा। दा जोङो मोनसे खावलायहरनो लुबैदों, जाय फरायसाफ्रा दाख्लै 27 थारिखआवबो फरिखा लिरनांगौमोन, बिथांमोननि धर्ना होनायनि थाखायनो बिथांमोना लिरनो हायासै। दा मैयाबो घटना जाबाय, बायसान्स जुदि पुलिसा लाथि चार्ज खालामनायमोनबा, गुलि गावनायमोनबा मा जागौमोन? बहुद मानसिया बेंगुरा जागौमोन, नङा होमबा? दा प्रसासनखौ मोजाङै जुदि हमथायामोनबा, प्रसासना जुदि लाथि चार्ज खालामोनबा, बुला बुलि खालामोनबा, बहुद मानसियाथ' बेंगुरा जागौमोन, गुलि नांजागौमोन, गुलिनि गावनाय अर्डार होयोबा। दा बेफोरबायदि ओंखायनो जायफ्रा लिडिं लादों, आन्दालन खालामनायनि बयहाबो अधिकार दं। लिडिं लानानै गणतान्त्रिक देशआव बयहाबो माबा मोनसे समस्याखौ समाधान खालामनो, दाबि खालामनो थाखाय आन्दालन खालामनायनि अधिकार दं। गणतान्त्रिक भाबै खालाम, बेवहाय रावहाबो बुंनांगौ गैया पारमिसन लानानै। खिन्थु आन्दालन, गणतान्त्रिक आन्दालननि उनाव नामावहाय जोंनि सहज सरल सात्र सात्रिफोर जायफ्रानाखि इउनिभार्सिटियाव MA फरायगासिनो दं, कलेजाव डिग्रि फरायगासिनो दं, बिसोरखौ इमसनेलि एक्सप्लइट खालामनानै सेन्टिमेन्ट सोनानै, जाथिनि सेन्टिमेन्ट सोनानै गाज्रि खामानि मावनो जानाखि इनकारेज खालामनाय खामानि, बेसो गनायजाथाव नङा आरो बेखौ लाइ होनो नाङा। जोङो इउनिभार्सिटि अथरिटिखौबो खावलायहरदों, बिथांमोना फरायसाफोरनि सायाव बयस हस्टेलानो जा, गार्ल्स हस्टेलानो जा, बा डिग्रियाव फरायनाय जानाखि फरायसा मास्टार डिग्रि फरायनाय दं, बा कलेज लेभेलनि प्रिन्सिपालफोर, बिथांमोना जाहाथे एसे नोजोर होयो। जिहेथु दा फरिखा सोलिगासिनो दङ, फरिखा लिराबा मा जागोन? बेक थागोन, फेल जागोन, भबिसतआ धंस' जागोन सानसे साननै इमसनेल माबानायनि थाखाय। आरो जोङो साफ्रोमबो BTC बा BTC नि गारजेनफोरखौबो खावलायहरदों जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौ एसे थाल लाहरो। इउनिभार्सिटियाव फरायनाय, कलेजाव फरायनाय गथ'फ्रा जाहाथे आन्दालननि नामाव आन्दालाव ओंखारलांफानानै गाज्रि खामानियाव जरित' जाहैया, बेनि थाखाय जोङो BTC नि गासिबो गारजेनफोरखौ गावबा गाव गथ' गथायफोरखौ एसे थाल लानो थाखाय खावलायहरदों। आरो जोङो मैयानि घटनाखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों। दा जिखिनि घटना जानानै थांबाय, निस्सय बाहाय आयेना, प्रसासना गावसिनि जिखानि मावनांगौ खामानि बेखौ मावगोन। जायफ्रा दसि बा कालप्रिट, बे घटनाजों जरित' थादों, मेइन कालप्रिटफोर जायफ्रा लिडिं लानानै मैयानि बेबायदि गाज्रि घटनाखौ जाहोदों आन्दालननि नामावहाय, बे जिनिसखौ प्रसासना मोजाङै इनकुवारि खालामगोन आरो दसिफोरखौ आयेन गथ'भाबै बेबस्था लागोन, जों बेखौ आसा खालामदों। आरो बे जिनिसा गासिबो मोनसे पलिटिकेल मेटार जानानै दं। बाहाय राजनितिक खालार फुननानै थाखाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोर, बर' फरायसाफोर जायफ्रा कलेज इउनिभार्सिटियाव फरायनाय, बिसोरखौ इमसनेलि जाथिनि सेन्टिमेन्ट खोथा सोनानै बिसोरखौ इमसनेल एक्सप्लइट खालामनानै गाज्रि खामानि मावहोनो थाखाय माखासे एलिमेन्टफ्रा खामानि मावगासिनो दं। बेसिकेलि जोङो एबसुनिफ्राय, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय कलेज लेभेलाव, इउनिभार्सिटि लेभेलाव धर्ना होबाय थानाय, धर्नानि उनावहाय लास्टआवहाय पलिटिकेल खालार फुननानै सोरबा हाग्रामा महिलारिखौ बखिनाय, BPF खौ बखिनाय, बेबायदि घटनाखौ जों नुदों। आरो बे बिराद दुखुनांथाव। आन्दालन खालामनायनि बबेबा मोनसे समस्या इस्युखौ लाना आन्दालन खालामनाय बयहाबो अधिकार दं गणतान्त्रिक देशआव। खिन्थु आन्दालननि नामाव सोरबा सासेखौ फुनलानानै गाज्रि जे बदनाम खालामनो नागिरदों, बेयो जोबोरैनो दुखुनांथाव। आरो NOC नि खोथाखौ बुङोब्ला प्रथम जाथिनि समस्याजों राजनिति खालामनाय होनना बुङोबा एबसुखौनो बुंनांगोन। खारन 2006नि मार्चनि 19 थारिखआव जेला एबसुनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिथाङा एबसुनि आफादगिरि दंमोन, बिथाङा कच राजबंसिजों रायज्लायनानै थाखानाय STफ्रा खथि जायालासिनो बिसोरनो ST होनायाव जोंहा जेबो बादा गैया होननानै एबसुनि स्टेन्डआ बै समाव बेमोन। आरो बे एखे लेखायैनो UPPL नि नेतारानो होन, सोरबा प्रमद बर'आनो होन, सोरबा मानगोनां UG ब्रह्मआनो होन, बा दानि एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बा ट्राइबेल संघनि नेताफोरनि दाख्लैसिमहालागैनि बायस'आ बा खोथाफ्रा थाखानाय STफोरखौ खथि खालामालासिनो बिसोरनो माबा मोनसे बेबस्थाजों ST होयोब्ला जोंहा बादा गैया होननानै बुंनाय। थिग बे एखे धरनिनो BPF नि लिडार मानगोनां हाग्रामा महिलारि सारिजों बे एखे खोथाखौनो बुंदों, थाखानाय ट्राइबेलफ्रा STफ्रा खुनु राजनितिक, सामाजिक, अर्थनैतिक भाबै खथि जायालासै 6था जनगस्थिनि ST होयोबा जोंहा बेहाव बुंनांगौ गैया होननानै NOCआ BTC निफ्राय बै समाव होनाय 2016 होनाय बे लेखाया मोनसे भाइरेल जाबाय थादों। खिन्थु बे एखे बुस्थुखौनो एबसुआबो मावदों, नङा होमबा? दा एबसुआ बै 2006आवनो बुंबाय, दा दिनै BPF खौ दाय होनो नागिरो, हाग्रामा महिलारिखौ दाय होनो नागिरो। मोनसे जाथिय संगठन हिसाबै बिथांमोना बोरै राजनितिक इस्युआव आखाइ होजेना? बिथांमोननि स्टेन्डआ बै समाव मामोन आरो दिनै मा? मैया दाख्लैसिमथ' दिपेन बर'आ बुंगासिनो, एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ बे थाखानाय STनो। एक्जिस्टिं एसटिफोरनि जेबो खथि जायालासिनो 6था जनगस्थिनि एसटि होयोबा जोंहा जेबो बादा गैया होनना। होमबा दा बोरै नोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफ बिथांखौल' दाय होनो हायो? ओइथ' एबसुआबो दाय नङा होमबा? दा बिथांमोननि स्टेन्डआ क्लियार नङा, बिथांमोना डाबल स्टेन्डार्ड। बिथांमोननि उद्देस'आ जों जा बिजिरनानै नुदों एसटिनि इसु नङा। बिथांमोना जिहेथु दा 2026आव इलेक्सन फैगासिनो दङ, दाख्लै बिटिसि इलेक्सनाव जोबोद गाज्रियै जेनबाय बिथांमोना। दा बिथांमोना ओंखायनो राजनिति प्रतिशोध लानानै एसटि इसुखौ आगोलाव दोननानै बेलेग एजेन्डा हान्टिं खालामनाय 2026 इलेक्सननि थाखाय बर' रायजो राजाफोरखौ आबेबिक भाबै सेन्टिमेन्टआव लांनानै बर' रायजो राजानि भटखौ मोनो नामा बेनिसो बिथांमोना मोनसे एजेन्डा हाबाफारि स्रोद सेक्रेट एजेन्डा दं, बेखौ जों नुहुरदों। आरो बिथांमोना एथ'ग्राब जुदि बिपिएफखौ हाग्रामा महिलारिखौ दाय मोनदोंब्ला थांनाय हाग्रामा महिलारि साराथ' मैया दाख्लैसो गभर्नमेन्ट दादों बिटिसिनि चिफ हिसाबै, बेनि आगोलथ' प्रमद बर' बिथाङानो दंमोन। बिथाङा मा मा स्टेटमेन्ट होआमोन जोंनाव रेकर्ड दंजोबो। बिथाङाबोथ' बुंदोंमोन ना थाखानाय एसटिफोरनो खुनु खथि जायालासिनो जुदि 6था जनगस्थिनो एसटि होयोबा जोंहा बादा गैया होननानै। डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया बुंदों, प्रमद बर'आ बुंदों, इउजि मोना बुंदों। आरो इउजि ब्रह्म बिथाङाथ' आसाम गभर्नमेन्टनिनो मन्त्रि, बिथाङा सासे केबिनेट मन्त्रि। बिथाङा मा खालामना थाखो? जेनेबा आसाम गभर्नमेन्टआ जे ग्रुप अफ मिनिस्टारा जे रिपर्ट बानायदों बे समाव बिथाङा मानो बादा होदिया? निस्सय बिथाङाथ' बादा होनो हायोमोन गभर्नमेन्टआव थानाय हिसाबै, एथ'ग्राब जुदि उसुबिदा दंबा। आरो बिथांमोननि दिनैनि स्टेन्डआ मा बिथांमोना क्लियार खालामदों। सोरबा लरेन्स इस्लारि, इउजि ब्रह्म, इउपिपिएलनि एमएलए रोनगोरा नार्जारि बिथाङा दा रायजो सभानि एमपि, जयन्त बसुमतारी लकसभानि एमपि, बिथांमोननि स्टेन्डआ मा क्लियार खालामदों बिथांमोना। आरो एसटिखौ सोरबा बिटिसिया सोरबा आसाम गभर्नमेन्टआ एनअसि होबानो जानाय बुस्थु नङा बियो। बे पास जानांगोन पार्लामेन्टआव। आरो एसटि मोननो थाखाय जानाखि क्राइटेरिया दं, मोनबा क्राइटेरिया, बे क्राइटेरियाखौ दा दाबि खालामबाय थानाय जनगस्थिफ्रा फुलफिल खालामा, बेखौ बयबो मिथिखागौ। दा नों एसटि होनोब्ला नों बेखौ पार्लामेन्टआव लांनांगोन, एमेन्डमेन्ट खालामनांगोन, संबिधानखौनो सोलायनांगोन, बहुद लेन्थलि प्रसेस, बेखौ बयबो मिथिखागौ। एथ' सहसै एसटि मोननांगौआ इजि नङा। दा थेवब्लाबो माखासे मानसिफ्रा राजनिति प्रतिशोध लानो थाखाय बेखौ एसटि इसुखौ दिनै गथ'फोरनि जायफ्रा मोजाङै सानस्लाबनो हाया, बुजिस्लाबनो हाया, कलेज लेभेलाव इउनिभारसिटि लेभेलाव फरायनायफ्रा बिसिनि खर'आव सोनानै मोनसे गुलाय गुजाय गन्दगल परिबेस सृष्टि खालामनो हायो नामा, राजनितिक लाबालाब पलिटिकेल माइलेज लानो हायो नामा, किसुमान नेताफ्रा दला बिसेसकै बेखौ मावगासिनो दङ। आरो बे बिराद दुर्भाग्यजनक जोंनि थाखाय बिटिसि ओनसोलाव मोनसे असान्ति परिबेस लाबोनो हागौ बर' राजबंसि बा सावथालनि गेजेराव। बांद्राय एक्सट्रिम स्टेटमेन्ट होनानै गथ'फोरखौ उसुथुनि होनानै इनस्टिगेसन होनानै भायलेन्स खालामबाय थायोब्ला मोनसे समाव हयथ' बिदि परिबेसबो जाहैनो हागौ। आरो बेनि थाखाय दायनिगिरि जागोन जाय संगठनफ्रा लिड लानानै आन्दलन खालामबाय थादों दिनै। दा ओंखायनो जों खावलायदों जोंनि फरायसाफोरखौ बेबायदि गावनि फरायनाय फरिखा लिरनांगौ समफोरखौ मुल्यबान समखौ जिबन दानांगौ समखौ गारनानै सोरनिबा आबेबिक इमसनेल खोथा सेन्टिमेन्ट गोनां खोथायाव गोजावनानै गाव गावनि जिबनखौ नस्थ' खालामनानै लानो नाङा। आन्दलन ओंखारना सात्रफोरनि फरायनांगौ दायथ'आ फराय, बेफोर समस्याफोरखौ नायनो थाखाय दल संगठन दं, नेता दं, एमएलए दं, मन्त्रि दं, इएम दं, गासिबो दंजोबो। बोरै समस्याखौ समाधान खालामनांगौ बेफोरखौ नायनो थाखाय लिडारफोर दं। दा बाहाय ओंखायनो सोरबा सासे सानै लिडारनि थुनाय इनस्टिगेसनाव गाव गावनि जिबनखौ बरबाद खालामनानै लानो नाङा जोंनि फरायसाफ्रा, बेखौ जोङो बिएसइउनि तरफनिफ्राय खावलायहरनाय थाबाय आरो।